बेयावनो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसेनो आङो गिबियावनो जा नैबे खौरां रादाब चेनेल बिथांमोना आंखौ दिनै नैबे समाव हरखाबनो दसे सम बुंनायनि खाबुखौ होदों। बिथांमोननिसिम आङो गिबियावनो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसेनो दिनैनि नैबे हरखाब हाबाफारियानो जाहैबाय जोंनिया फैगौ जि बराफारा सुबानि जानो गोनां रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फालिथायनि गिबि खुन्थिया थुजेननाय हाबाफारिमोन। बे गिबि खुन्थिया थुजेननाय हाबाफारिया जोंनिया जानानै थांबाय दायो मोजाङैनो। जोङो बुंनो थाङोब्ला फैगौ जि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फालिथाया जोङो ओरैबायदि लानानै जोङो बे फालिथायखौ जोङो फालिनो आखायाव लानाय जादों। जोङो जिहेथु 2001 मायथाइनि सिगां जोङो जोंनि खाथि सुबानि बा जोंजों नांजाबनानै थानाय खाथि सुबा बाथाबारि सुबा, बे सुबाजों जोंनि सुबाया जयै रायजो जायोमोन। जोङो माने 2001 मायथाइनि सिगां जोङो आलादायै माने जोंनिया थानसालि गैयामोन। जिहेथु बे हिसाबै जोंनिया सुबायाबो बै समाव न'खरथामल'मोन। 2001 मायथाइनि सिगां आरो जोंनिया बे न'खरथामल'बा जों न'खरथामजोंसो जोङो मोनसे आलादा सुबा जोङो जानो हाया बा आरो असम्भबबो नङा। जों न'खरथाम सुबाखौ लानानै जोङो सुबा मोनसे गायसननाया, ओंखायनो जोङो बे खाथि सुबा जों बाथाबारि सुबाजों जोङो जयै रायजो जायोमोननो। जोंबो बारा मिथिया, जों उन्दैसो नालाय दायो। ओंखायनो दा जोंनि मिथिनाय बायदियाव आरो आं मिथिनाय खिनिखौसो बुंगोन दायो। बे हिसाबाव जोङो 2001 मायथाइनि मे दाननि 12 खालाराव जोङो बे बाथाबारि सुबाजों रायज्लायनानै जोङो बाथाबारि सुबानिफ्राय गावस्रानानै फैनाय जायो। जोङो फैनाय जायोबा बै समाव जोंहा बराफारा सुबायाव गासै 13 न'खर जाबायमोन। 13 न'खर जायोब्लाबो जोङो एसे फाइनेन्सनि खेथ्रआव जोंहा दुरबलखाय 2001 मायथाइयावनो जोङो थानसालिखौ लुफुंनो हायाखैमोन। बे हिसाबाव जोङो 2002 मायथाइयाव थानसालिखौ लुफुंनानै 2002 मायथाइनिफ्राय जोङो आलादायै माने थानसालि हिसाबै जोङो गायसननानै लानाय जादोंमोन। थिग थेवबो जोङो गावनानै फैनाया जोंहा 2001 मायथाइयावनो गावनानै फैदोंमोन नालाय, जों गावना फैनाय सनखौ लानानैनो दिनै जोङो फैगौ जि मार्च दाननि 2022 मायथाइनि मार्च दाननि 19, 20, 21, 22 मायथाइयाव जोङो रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय हिसाबै जोङो फालिनो आखायाव लानाय जादों। बेखिनिखौनो आङो बुंनानै दायो। मा हाबाफारि लागोन बे रुपाथि मायथाइयाव? बे रुपाथि मायथाइ हाबाफारियाव जोङो दायो हाबाफारि हिसाबै जोङो सानब्रैनि हाबाफारि लानाय जादों। गिबि सानखालि जोङो हाबाफारि बायदियै जोङो बायदिसिना बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जादों। नैथि हाबाफारियावबो जोङो बेखेवनाय हाबाफारि मोननैसो आद्रा थाबावनायखिनिखौ जोङो बेखेवनाय हाबाफारिखौ लाखिबावनाय जादों। लोगोसेनो जोङो गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिबो थागोन आरो आर'ज बादायलायनाय बे हाबाफारिखौबो जोङो लाखिनाय जादों। थिग बेबायदिनो जोङो लासखालि गेवलां मेलबो लाखिनाय जादों। लोगोसेनो हारिमु बिलिफां आयदाबो थागोन। बेबायदिनो गासै जों हाबाफारिफोरखौ लानाय जादों आरो हाबाफारि बायदि।